आं दिनै बुंनो सानो जोंनि सासे बर'निनो गोगोम इउटुबार बिथाङाबो, नाथाय आं बिथांखौ माखासे खोथा बुंनो सानो। जोंहा बड'लेण्ड टाइगार नोंथाङा सोरखौबा सोंखारिलायबाय थानो गोनांथि गैया। मानोना सोरखौबा माबा मोनसे ससियेल मिडियायाव गाज्रि फोसावनो थाखाय मोन्थाय गैया। नोंथाङा जेरैबायदि ससियेल मिडियायाव ओंखारदों, आं नोंथांखौ बेफोरबायदि सोरखौबा सोंखारिलायबाय थानायखौ आं मोजां मोनाखै। मानोना जानो हागौ नोंथांनि फारसे गुबुनाबो मोजां मोनाखै। नोंथाङा साननानै नाय, जों गावजों गाव गावनि हारिजों हारि जों सोंखारिलायबाय थायोब्ला जोंखौ गुबुना मोजां होननाय नङा। नाथाय नोंथाङा जे हारिनि थाखाय मावोमोनब्ला, नोंथाङा जे हारिनि थाखाय हारिखौ एसेबां मोजां खालामजानो लुगैयोब्ला, नोंथाङा भिडिअ'फोरावथ' गोबां भाइराल जाखाबाय, नुगासिनो खोमा। दाखालि बर' हारिखौ आदिबासि सासे लांसुनिया सोंखारिदोंमोन। नाथाय नोंथाङा एसेबांखिनि हारिनि बागै सानोमोनब्ला नोंथाङा मा जाहोननि थाखाय भिडिअ' बानायनानै ससियेल मिडियायाव बा नोंथांनि इउटुब चेनेलाव मानो हेगारदिया? नोंथाङाथ' हेगारनांगौ। नोंथाङा हारिखौ मोजां खालामजानो लुबैयोब्ला, नोंथाङा गोबां खामानि मावजानो लुबैयोब्ला, नाथाय नोंथाङा बिथाङाबो दावराव देखाय, बिथांखौ नोंथाङा सोंखारिबाय थायो। बिथाङाबो हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों, नाथाय बिथांखौ जों सोंखारिलायबाय थानो गोनांथि गैया। नोंथाङा बिथांखौ गाज्रि नुदोंब्ला नोंथाङा डाइरेक्टलि थांनानै बिथांनि फारसे खोथाखौ सावरायहैगोन बा बिथांनाव नोंथाङा कुइसन खालामहैगोन। जों बेखौ लुबैयो। मानोना जों गोजानजों सोरखौबा सोंखारिलायहरबाय थानो जोंहा गोनांथि गैया। नोंथाङा जेसेबांखिनि सोंखारिगोन, नाथाय जोंनि बर' हारिखौ गुबुना जोंखौ गाज्रिसो मोनगोन। गावजों गाव सोंखारिलायबाय थायो, गावजों गाव बुंसोलायबाय थायो, जोंखौ गुबुन हारिया बेफोरबायदि बुंगोन। नोंथांखौ बुङोब्ला नोंथांनि खर'आव, नोंथांनि मेलेमाव माबायदि मोनगोन? मा साननाया नोंथाङा माबायदि मोनगोन? नोंथाङा भिडिअ' बानायनो बा कन्टेन्ट बानायनो नोंथाङा मोनाखैब्ला, नोंथाङा भाबिबाबो माबायदि कन्टेन्ट बानायगोन नोंथाङा साननानै मोनाखैब्ला, नोंथांखौ आं मोनसे खावलायनो सानो। नै जोंहा दा बर'निनो सासे बिथाङाबो हारिनि थाखाय गोबां नांथाबदोंमोन, बिदेकु। बिथाङाबोथ' मोनसे समाव हारिनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन। बिमा बिफाखौ गारनानै, गावनि फिसाखौ गारनानै, गावनि बिसिखौ गारनानै बिथाङाबो हारिनि थाखाय ओंखारलांदोंमोन हाग्रायाव। बिथाङाबो हारिनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन। बिथांनि देहाया दा गोबां दुरबल, मानो बिथाङा बेमारजों नारसिनजानानै दं। नाथाय बिथांखौ दिनैहाय नोंथाङा मा जाहोननि थाखाय खबर लाहैयाखै? नोंथाङाथ' खबर लाहैनांगौमोन। नोंथाङा बेफोराव भिडिअ' खालामहैनो हायोमोन ना? नोंथाङा सोरखौबा बेफोरबायदि भिडिअ' खालामस्लायस्लाय मानो नोंथाङा भिडिअ' खालामहैयाखै? मानो थाखाय नोंथाङा सोंदावहैयाखै बिथांमोनखौ? नोंथाङा सोरखौबा सोंखारिलायबाय थानो मानो गोनांथि दं? दिनै बिदेकुआबो गोबाव समनिफ्रायनो बिथाङा हारिनि थाखाय हाथियार लानानै बिथाङा हाग्रायाव गावनि जिउखौ थैथां बिथाङा बावसोमदोंमोन। दिनै नोंथाङा जायखौहाय जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव हारिनि थाखाय बिथाङाबो गोबां खामानि मावदोंमोन। नाथाय बिथाङा जे हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन, बिथाङा बुजिनांगौमोन। दिनै सासे जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय बिथाङा दिनै गावनि देहाजोंल', जिउजोंल' जुजिनानै दं बिथाङा। नाथाय बिथांखौ खबर लाहैनो थाखाय बिथाङा गोनांथि दङ। नाथाय दिनैसिम प्रमद बर' बिथां आरो गबिन्द बिथां, रन्जित बसुमतारी बिथांमोना दिनैसिम बिथांखौ खबर लाहैयाखै। बिथांनि न'खरा गोबां दुखुआव दं। बिथांनि थाखायनो गोबां सम्पतिया दिनै गोमालांबाय। बिथाङा उन्दै सासे गथ' दं, नाथाय बेखौ नायनो थाखाय रावबो गैया। बिथाङा थांना थानो गोसो दं। नोंथाङा थांनानै बिथांनिसिम कुइसन खालामहैगोन, बिथांनिसिम भिडिअ' लाबोगोनखौ आं आसा खालामो। नोंथाङा गुबुननि फारसे भिडिअ' लाबोगोनखौ जों मोजां मोना। मानोना जों गावजों गाव सोंखारिलायबाय थानो, सोरखौबा सोंखारिनो ससियेल मिडियायाव गोनांथि गैया। नोंथाङा सासे इउटुबारब्ला नोंथाङा बेफोरबायदियाव थांनानै नोंथाङा भिडिअ' खालामहैनायखौ जों मिजिंथियो बा आसा खालामो। सोरखौबा जों सोंखारिलायनायखौ जोङो मोजां होना। जोंहा बड'लेण्ड टाइगार नोंथाङा जाहाथे गुबुननि भिडिअ' लाबोआ। नोंथाङा मोजां कन्टेन्ट लाबोगोन। नोंथाङा सोरनिबा
खैफोदाव गोलैना थानायखौ नोंथाङा बासायगोन बा सोरनिबा खैफोदनि समाव नोंथाङा बिथांखौ हेफाजाब खालामहैगोन, बिथांनि न'सिम थांनानै बिथांखौ नोंथाङा भिडिअ लाबोनानै बिथांमोननिफ्राय कुइसन खालामगोन। आं बेखिनिखौ आसा खालामो। जोंहा बड'लेण्ड टाइगार नोंथाङा गुबुननि फारसे भिडिअ लाबोनाङा। नोंथाङा गावजों गाव सोंखारिलायबाय थानो गोनांथि गैला। आं बड'लेण्ड टाइगार नोंथांखौ खुलुमो। नोंथाङा जाहाथे सोरखौबा सोंखारिलायबाय थानो गोनांथि गैया।